नोंथांमोनखौ आंनि गोदान चेनेलाव बरायबाय। फ्लाड इन आसाम और दैबाना बेखौ जों खोनानो मोनबाय थायो आरो खोनानो मोनलांगासिनो एभ्रि इयार। स' बे फ्लाड जानायनि गोबां रिजन्स थायो, माखासे नेचारेल रिजन्स थायो, माखासे हिउमेनफोरनि थाखाय जायो, मेन मेड रिजन्स थायो। स' जों मिथिखायो कि आसामा मस्ट फ्लाड प्रन स्टेटखा इण्डियानि, एन्ड बिनि मेन रिजना जाबाय ब्रह्मपुत्र रिभार। रिसार्चार्सफ्रा होनदों कि 1950sआव मोनसे बिराद गिदिर आर्थक्वेक फैदोंमोन आसामाव, जायनि थाखाय बे वाटार लेभेला राइज जादों, बे ब्रह्मपुत्रनि वाटार लेभेला राइज जादों। ओमफ्राय 1950s to 2010नि गेजेराव मानसिफ्रा 12 मेजर फ्लाड्स विटनेस खालायबोबाय आसामाव। नाथाय साननांगौनि खोथाया मा जादों, रिसेन्ट 10 yearsआव जे बे फ्लाडनि फ्रिकुवेन्सिमोन बे गोबां बारायगासिनो। लाइक एभ्रि इयार बे रिपिट जागासिनो, नेचारेल फेन'मेना एन्ड आल्टिमेटलि नेचारेल डिजास्टारसो जागासिनो बे आसामाव। स' बिनि गोबां रिजन्स दङ। फार्स्टलि जाबाय डिफरेस्ट्रेसन, जे बिफां लाइफां जे दानस्रांनाय खेलिनाय, देन आनप्लेड ग्रथ अन फ्लाड प्लेन्स, माने जे दै खाथियाव जे इनफ्रास्ट्राक्चार, जे हिउमेन सेटेलमेन्ट, हिउमेन एनक्रचमेन्ट जागासिनो, बेफोरनि थाखाय जादों। देन आरबान एरियासआव ड्रेनेज सिस्टेमा मोजां नङा। देन क्लाइमेट चेन्जआबो बिराद गिदिर फेक्टर मोनसे। जों नुनो मोनो मालाबा अखा हाया एकदम बबेबा जायगायाव, मालाबा बे सेम जायगायावनो फ्लाडबो जायो। स' बिराद आनइभेन जागासिनो बे। देन एम्बेंकमेन्ट्सआ जे माथुरि जे बानायो, अन्थाइ बल्डार होखोनानै बेखौ होनो। स' बेफोरबो प्रपार मनिटरिं गैया, प्रपारलि माबा गैया। स' बेफोर गोबां रिजन्सनि थाखायनो बे फ्लाडखौ विटनेस खालायगासिनो। देन जों बिनि सलिउसन्सखौ मा होनो हायो होनबा, जों एम्बेंकमेन्ट्सखौ जे जोङो प्रपारलि मनिटर खालायनानै एभ्रि इयार फ्लाड मनसुनाव जायो बे बेसिकेलि फ्लाडा। स' बिनि सिगांनो जोङो रेडि जानानै थानो हानांगौ, एम्बेंकमेन्ट्सआ स्ट्रं जानांगौ। देन फ्लाड प्लेन्स एरियासआव जों इनफ्रास्ट्राक्चार अर कनस्ट्राक्सन्सफोरखौ एभयड खालायनांगौ, हिउमेन सेटेलमेन्ट्सखौबो एभयड खालायनांगौ। देन आर्लि वार्निंस होनांगौ जोङो। देन फ्लाड फैगोनबा जोङो आगोलावनो प्रेडिक्ट खालायनानै मेट्रलजिकेल सेन्टार्सफोरनिफ्राय अफिसियेलि मोनसे वार्निंस थांखानांगौ गामिफोराव जेराव फ्लाडा फैथावथाव। स' बेखौनो आं बुंनो सानो बेजों। स' आल्टिमेटलि मा जायो, हिउमेन लस जायो, एनिमेल्स लस जायो, बुहुत गोबां प्रपार्टिनि लस जायो। दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै। आं बिदिनो एडुकेसनेल एन्ड इनफरमेटिभ भिडिअ'स बानायबाय थागोन। थेंक इउ, गोजोन्थों।